खुलुमबाय जोङो देग्लायनिफ्राय उदालगुरियाव मोनसे गोदान इनस्टिट्यूट खुलिदों नर्थ ईस्ट इन्स्टिट्यूट अफ स्किल डेभलपमेन्ट उदालगुरि सरि NEISDU होननानै मिथिनाय जायो बेवहाय जोङो माखासे कर्सेस होनो लादों लेब टेक्निशियान रेडियोलॉजी एंड इमेजिंग टेक्नोलॉजी जायफोर कर्सेसआ UGC रिकगनाइज्ड आरो NSQF एप्रुव्ड कर्सेस दा बे कर्सखौ जोङो 2023 माने 2023-24 सेसननिफ्राय जों स्टार्ट खालामगोन दायो अलरेडि जोङो फर्मफोरखौ होगासिनो दंखायो जायफोरा इन्टारेस्टेड बिसोरो जोंनि अफिसाव फैनानै खबर लाफैनो हागोन जोंनि एड्रेसा जाहैबाय जोंनि जितु लकेशन बे जाहैबाय सेन्टारनि लकेशना उदालगुरि टाउननिनो वार्ड नम्बर 3 नियर उदालगुरि गर्ल्स हायर सेकेन्डारि स्कुल ओमफ्राय बे जोंनि जितु कर्सेस बेनि सार्टिफिकेटआ जोंहा फैगोन रबीन्द्रनाथ टेगर इउनिभारसिटिनिफ्राय आरो जोङो बेवहाय जितु बिभक कर्सेस बे बिभक कर्सेसनि इलिजिबिलिटिया जाहैबाय आर्ट्स साइन्स कमार्स जिखुनु स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास माने हायर सेकेन्डारि पास बिसोरनो एडमिसन लानो हागोन जोंहा बेयाव मार्क्सनि एसेबां बिदि क्राइटेरिया गैया जायफोरनि इन्टारेस्टेड फैनानै खबर लाफैनो हागोन दा जोंनि बे बिभक डिग्री जितु लन्च खालामगोन बेयाव माल्टिपल एन्ट्रि माल्टिपल एग्जिट थागोन बोसोरसे फरायनानैबाबो नागारनानै साख्रिफोर बा माबाफोर फाइनान्शियेलि प्रब्लेम जायोबा मावहैथ'नो हागोन बिनि उनाव आरो कन्टिनिउ खालामफिननो हागोन बोसोरसे फरायोब्ला बेयाव माने डिप्ल'मा मोनलांगोन सेकेन्ड इयार फरायोब्ला एडभान्स डिप्ल'मा मोनलांगोन थार्ड इयार फरायनाया जोबोब्ला बेयाव बिभक डिग्री इउनिभार्सिटिनिफ्राय सार्टिफिकेट मोनगोन आरो बे फरायफुबाय थानाय समावनो गेजेर गेजेर माने इन्डास्ट्रि पार्टनारजों जायजों जोंहा टाइ आप थागोन बेवहाय जोङो गथ'फोरखौ माने मा होनगोन इन्टार्नशिप बा OJTनि थाखाय जों थिनहरगोन बै जि जायगायाव माने OJT बा इन्टार्नशिप लाहैगोन बिसिनिफ्रायबो माने इन्टार्नशिप कमप्लिसन सार्टिफिकेटखौ गथ'फ्रा मोननो हागोन आरो प्रफेशनल कर्सेसनि अनगायैबो माखासे एडिशनेल कर्सेस दं जेरैहाय कम्पिउटार कर्सेस 3 months 6 months 1 year बेबायदि कर्सेस दं आरो बेजों लोगोसे बिउटिशियान एन्ड वेलनेस बेनि सायावबो जों कर्सेस होनाय जागोन आरो बेयाव गासैबो भकेसनेल कर्सनिफ्राय लानानै एडिशनेल जितु कर्स कम्पिउटार कर्स बिउटि एन्ड वेलनेस कर्सेस बेफोराव जोङो आप टु 50% डिसकाउन्ट होनानै सोलिगासिनो दङ जायफ्रा इन्टारेस्टेड जोंनि स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खबर लाहरनो हागोन